देग्लायनि जानुवारि दाननि थांनाय 19 अक्ट'खालि थिपकाय पर्बतजरा हालामनि बासबारि गामिनि सासे बैसो गोरलै बर' फिसा बिथां सिखना जोहोलाव बिस्मितखौ गावनि कन्स्ट्राक्शननि साइटनिफ्राय माखासे कन्स्ट्राक्शन मेटेरियल्सफोरखौ लायनो थांनायाव लामायाव गिदिंबोफिननाय समाव मोनाबिलिनि 7टा एबा 7:30 समनि गेजेराव बड'लेण्ड हालामाव गुबुन हादोरनिफ्राय इल्लिगेल भाबै हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाफैनाय पार्टिकुलार मोनसे हारिनि मानसिफ्रा माखासे दुश्मनफ्रा बारबारिक रोखोमै खास्रि बिस्रि जेरोखोम दानग्लि सिग्लि बुथारबाय आरो बिथांजों लोगोसे थांफानाय सानै बर' फिसाफोरखौबो जिबायदि रोखोमै बुथारफ्रामबायमोनानो थैबाय होननानैसो हयथ' गालांदोंगोन नङाब्ला सोरबा खाथिनि जायगानि मानसिया हयथ' थाब रेस्किउ खालामदों पुलिसफोर सौहैनायनि जाहोनावसो हयथ' बे सानै मानसिया जिउखौ खुनुरोखोम मोनफिननाय जादों। दा बे जाथायखौ आङो गोख्रों रावजों आं सोंखारियो आरो बे जाथाया एसेबां गोरलै जाथाय नङा। आंनि बुजिनाय बिजिरनाय मथेब्ला बे जाथाया जास्ट ओरैनो मोनसे एलार्मसो आरोखि सोरनिबा बिराद लं रन मोनसे मास्टार प्लेन दं हाइडेन एजेन्डा। बे हाइडेन एजेन्डा जाहैबाय बड'लेण्ड हालामनि सा ओनसोलाव जेसेबां रिजार्भ फरेस्ट दं जेरैहाय थिपकाय पर्बतजरा फरेस्ट डिभिजन, हल्टुगाव फरेस्ट डिभिजन, कसुगाव फरेस्ट डिभिजन, आइविले फरेस्ट डिभिजन, बे फरेस्ट डिभिजनफ्राव जेसेबां रेन्ज दं बिट अफिस दं बे हाग्रा ओनसोलखौ गासिबो कब्जा खालामफैबाय गुबुन हादोरनिफ्राय फैनानै। आरो बै मानसिफ्रा जेराव इल्लिगेल दंफैयो बे इल्लिगेल माइग्रेन्ट्सफ्रानो आरोबाव मा खालामदों गावसोरनि सोनाब हादोरनिफ्राय थाखोमा फैनाय माखासे नक्सालाइट एलिमेन्ट्सफोरखौ सम्भब जायगा होदोंमोनगोन आरो बे नक्सालाइट एलिमेन्ट्सफोरनि थुनज्लायनायावनो सम्भब दाखालि जालांनाय 19 जानुवारिनि मोनाबिलिनि घटनाया निस्सय जानो हादों। जों मिथिनो मोन्दों आर्मिनि आखायाव पुलिसनि आखायाव नक्सालाइट माखासे एलिमेन्ट्सफोर अलरेडि हमजाखांबाय। हयथ' दिनै जों सोंब्ला पुलिस एडमिनिस्ट्रेसनावथ' फोरानो हागौ आरोखि जे बे हाग्रा ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव खुनु बे रोखोम टेररिस्ट एलिमेन्ट नक्सालाइट एलिमेन्ट्स खुनु रायजोनिफ्राय फैयाखै होननानै बुंनो हागौ आरोखि। खिन्थु जोंहा फुराफुरि सन्देह दं जे डेफिनेटलि बे घटनाखौ बै सोरबा छत्तीसगढ़निफ्राय खारखोमाबोनाय, झारखन्डनिफ्राय खारखोमाबोनाय बा भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय खारखोमाबोनाय नक्सालाइट मावइस्ट टेररिस्ट एलिमेन्ट्सफोरनि थुनलायनायावनो हयथ' बे घटनाया जादों। बे जास्ट जागायजेननायसो खोमा बिसोरनि मथेब्ला। आरो जोंहा अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ खुनु दाय गैया हसिया सुथुरनि आखायावसो होलांनांबाय। बेयो जोंनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै होबाय होननानै आं सानो। सिरि मोननांगौनि सम फैबाय बर' फिसाफोर। 5,000 बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन बिटिएडि आरो बिटिसि बेखौ दिनै गुबुन जायगानिफ्राय फैनाया दिनै जेरैखि जायाबाबो कब्जा खालामनानै गावसिनि खालामनायनि प्लेनिंजों आवगायगासिनो दं। बेनिखायनो आथिखालनि बायदि गिथाव बाथाव सिटुएसनाव आंनि हाम्बल आपिल दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै
안털조의 인세센 피스풀 데모크라틱 마스 법변리 게자등 타바이네 주대 아다에 칼문나 하야블라 베부후마오 보로 하리야 베 BTCR BTT 구라나니 당난 타냐 어떻게 되는와 만한블라 BTC의 एडमिनिस्ट्रेशन अंदर पुलिस पावर गया लॉ एंड ऑर्डर कंट्रोल करना अधिकार गया दिनै आसाम गभर्नमेन्टआ लॉ एंड ऑर्डरखौ कंट्रोल खालामो दिनै जायनिखि मानसिफोरा अना खाना सिखना जोहोलावखौ गावथारबाय बुथारबाय बे मानसिफोरखौ बेसेबां हमखो खोनानो मोनदों 18 जनसो हमदों हमनानै हयथ' जेलावसो हरगोन जामिनाव बिसोर बख'गोन थाखा फैसा खरस खालामनानै किन्तु रियेल आसोल कालप्रिटखौ हमनो मोनदोंना मोनाखै दा जोंनि दाबिया जाबाय जाय रियेल कालप्रिट बे रियेल कालप्रिटफोरखौ हमनांगौ आरोखि दहाय जोङो बनसुनि आफादगिरि फंसे बाथ्रा रायखांदों बे जाबाय 1989 आव इण्डियान पार्लियामेन्टआ मोनसे आयेन पास खालामदों बे जाबाय ट्राइबेल आरो सिडुल कास्टफोरनि सायाव एट्रसिटिस जुदि जायोब्ला बे एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जायफ्रा ट्राइबेल मानसिफोरखौ आक्रमण खालामदों बुथारदों बिसोरनि हा हु सेदों बे मानसिफोरखौ गोख्रैनो डिसिआ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ दा डिस्ट्रिक्ट कमिशनारआ एक्सन लानो हायो एक्सन लानांगौ आरो जायनिखि मानसिफ्रा बे घटनाखौ खालामदों बे मानसिफ्रा जतदिन कमप्रमाइज खालामा बे जायगायाव थानो मोना खिन्थु बे आयेन मथे बे मानसिफोरखौ होखारहरनांगौ जेब्ला बिसोर कमप्रमाइज खालामगोन आं बुलाव मावफ्लांदों आं बहाय आलो गोजोनै सान्थियै बयजोंबो गोरोबनानै थानोसै होनब्लासो बिसोरथ' थानो मोनफिननो हागौ आरो बिसोर ओरैनो इलिगेल मानसिखा लकेलनि मानसिया गुबुन जायगानि मानसि नङाब्ला गोदो गोदाय जुग जुगाव थानायब्ला बर' मानसिखौ बेखौ सिथारनो बुथारनो अथ' हिम्मत बा साहस गैयामोन दा बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेसेबां बुजिदों बेसेबां बुजिनो नाजागोन बिसोर गिदिर साननो गोनां बाथ्रा जादों दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला सिरि मोनखांनो हायाब्ला पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलाद गारनानैब्लाबो खौसेयै जुदि गसंथानो हायाब्ला बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो बिराद दुखुनि बाथ्रा बारा गोलाव बाथ्रा बुंला जायखिजाया जायफोर कालप्रिट जायफोरा बुथारदों बै माबाखौ आरोखि अनजालु जोहोलावखौ फासि होनायसिम सहैहोनांगौ दा बेखौ एस ए हल बर' हारियाव जेसेबां आफादफोर दं रायजोफोर दं जों गोख्रों दाबि खालामनांगौ आरो आं मोनसे आपिल खालामनो लुबैदों दहायसो सिगाङाव बुंदों आङो दिनै आङो दिल्लीयाव थाग्रा इन्टारनेसनेल लेभेलाव हिउमेन राइट्सनि खामानि मावग्रा सासे जोंनि मानसि दं बिसोरा बिथाङाबो जोंनि ट्राइबेल दा बिथाङा आंखौ बुंहरदों आं ओरैनो खोनादों सरासनस्रा नुदों ससियेल मिडियायाव बायदि घटना जानाय डिटेलखौ आं मिथिया नोंथांमोना डिटेल रिपर्ट कालेक्सन खालामनानै प्रिपेयार खालामनानै आंनो हर आं जा हायो आं नाजागोन होननानै बिथाङा बुंदों आरोखि खुनु दिन फासयनायनि खोथा थानाङा आरो दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनो लुबैदों जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबां बर' फिसाफोर एमएलए दं मन्त्रि दं एमपि दङ बिटिसिनि एमसि दं इएम दं चिफ दं डेपुटि चिफ दं बिथांमोना काटिं एक्रस द पार्टि लाइन इउनाइटेडलि सिंगल भइस होनांगौ जाहाथे जोंनि अनजालु जोहोलाव बिस्मितआ मोननांगौ रोखोम जास्टिस मोनो आरो बे बड'लेण्ड ओनसोलाव बर' फिसा जाहाथे रावनिफ्रायबो गिनाङा जासिनो आनहेम्पार्ड रोखोमै आनइन्टाराप्टेड रोखोमै जाहाथे आलो गोजोनै सेफलि रैखाथिजों जाहाथे जिउ संसार खांनो हायो रायजो जानो हायो बेनो आंनि हाम्बल आपिल